untunglahay. Untunglahay. Jangan dah. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय होमबानो गासैबो खोथाखौ आं फोरमायजोबगोन Iya, saya hanya sini. Mak mau bilang tak salah lain aku lah. आसलते बैसोर मा सान्दों लोगोफोर बैसोर सेंग्रा सिख्लाफोरा दानि सेंग्रा सिख्लाफोरा मा सान्दों गावखौनो मा सान्दों बिसोरलाहाय नामा बिदि खालामनो लोगोफोर खालि भाइराल जानो माबा जानोल' गोसोआव जायो खालि भाइराल दानि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव मा जायो खालि भाइराल जानो गोसो जायो भाइराल आंबो जानोसै नोंसोर जादोंबा आंबो जादों कम्पिटिसन सोलिदों नामा लोगोफोर बे भाइराल जानाया मोनसे कम्पिटिसन सोलिदों नामा नोंसोरनि थाखाय बिसोर कम्पिटिसनसो गेलेनाय सोमोन्दै इसोर खर'आव मा दं इसा फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनो दानि सेंग्रा सिख्लाफोरा मा भिडिअ भाइराल जानो गोसो जायो नामा भाइराल जानोल' गोसो जायो नामा दानि सेंग्रा सिख्लाफोरा बाखिथ' खामानि गैया इसा भाइराल जानो नागिरनाय भाइराल खालामनो नागिरनाय गोसोआव इल' सोरांबानो इखौल' सानबाय थायो सिख्ला हक आरो सेंग्रा हक माबोरै भाइराल जागोन बिदि भाइराल खालामबासो इसा मा जायो उदै बुङो गोसोआ गोजोन मोनो सुदेम मोनलायो मानो इदि दानि सेंग्रा सिख्लाफोरा मानो इदि जाखो लोगोफोर खामानि दामानि गैया खालि बिदिल' बिखौ खालामनानैसो इसा टाइम पास खालामगासिनो दं इसोर लोगोफोर बिदि खालामनानै इसोर मा खालामनो नागिरदों आसलते हारिनि खोथा थायो रावनि खोथा थायो बेबो मा राव गावनि बिमानि राव बिखौ बिसोर सनमानसे जाजुबाय लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय मोनसे रुम हटेलाव मा जादों सेंग्रा सिख्ला उन्दुलायनाय मोनसे भिडिअ हटेलाव सेंग्रा सिख्ला उन्दुनाय भिडिअ बियो मा जेबो गाना बायदियानो बास माबायाल'सो दं कम्बल बोदलानाय बेयावथ' जालायखानायानो जागोन गाज्रि सोमोन्दो लाखिनायानो जागोन लोगोफोर बेयाव बिसोर रुमाव गाज्रि सोमोन्दो लाखिदो गासैबो जाय भिडिअ खालामदो बेबो लाखिदो जाय भिडिअ दि खालामदो बै सिख्लायाबो बिसोरबो सब एखे ग्रुप गोजा लोगोफोर बिबो मा गावखौनो मा सान्दों बे भिडिअ खालामग्राया भिडिअ खालामबासो जायो नामा लोगोफोर नोंसोर थादो भाई भिडिअ खालामबाय दिसुं आपल'ड खालामबासो जायो नामा भिडिअखौ आं हायो जों हायो भाई जों हायो बिदि हटेलाव बिदि थानो बिदिसो आरो बिसोरनिया जोंल'सो बिदि थानो हायो हटेलाव जोंहा बिदि पावार दं बिदि थानो हानायनि भाइराल जानो हानायनि मोनसे पावार दं बिदिसो आरो बिसोरनिया लोगोफोर नोंथांमोना गासैबो भिडिअनि जाहोनखौ मिथिबाय जानो हागौ इसोर मा खालामदों मा खालामाखै आसलते बिदि जानाङा बिदि आपल'ड खालामनाङा भिडिअफोरखौ बहुद खोथा थायो उन्दै गथ' गेदेरफोराबो बेलेगथा उन्दै गथ'फोरा एसे गाज्रि जालाङो बेफोरखौ नायबाथाय माला बिफं दं बिब' दं गावसोरनि मा बिब' बिनानावफोर गैया नामा गथ' गथाय बिदि बायदिसिना सोमोन्दोनि बे भिडिअखौ बयबोथ' नुगोन बेफोरखौथ' साननांगौ लोगोफोर खामानि मावदोंबाथाय एसे खामानि मावैनि सिगां एसे साननांगौ खर'खौ बाहायनांगौ मा खालामबाथाय मा जागोन
बिदि साननाय लोगोफोर जानला मोनला ओरैनो सानाबासिनो खामानि मावनाङा बाथाय खामानिया मोजाङै जाफुंनो आसा गैया लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो।